खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै फिन खेबसेबाव हाग्रानि मैसोनि गाग्लोबनायजों हाग्रा बिफानाव मावनाय सासे मावथिया जिउ खहा जादों आरो गुबुन सासेया जोखोम जानो गोनां जादों काजिरङानि बुरापाहार हाग्रा ओनसोलनि खाथि केम्प ओनसोलाव हाग्रा बिफाननि साथाम मावथिफोरा डिउटि होगासिनो दंमोन बे समावनो हाग्रानि मैसोआ फैनानै बिथांमोननि सायाव गाग्लोबफैदों जायजों हाग्रा बिफानाव मावनाय अपूर्व ममिन मुंनि सुबुंनि जिउ खहा जादों बिथाङा टेम्परारि हाग्रा बिफाननि मावथिमोन बिथांनि अनगायैबो जन्मनि राभानि सायावबो हाग्रानि मैसोआ गाग्लोबदों बिथाङा जिउ रैखा मोननो हादोंब्लाबो गोब्राबै जोखोम जादों जायनि थाखाय बिथांखौ फाहामथाय होनो तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननायबो जादों हाग्रानि मैसोनि गाग्लोबनायजों अपूर्व ममिना जिउ खोमानांनाय जाथायखौ लानानै नखरनिफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजा आरो बाय बाहागिफ्रा गोथौ दुखु मोननायखौ फोरमायथिदों आरो थैनाय समाव अपूर्व ममिना गावनि उन्दै फिसाफोरखौ बे बुहुमाव एंगारलांदों बे जाथायनि अनगायैबो मानास नेशनेल पार्कआवबो गान्दानि गाग्लोबनाय जाथाय दावबायारिफोरनि जिपसि गारिखौ होसोदों मोखां फारसेनिफ्राय जिपसि गारिखौ होसोनायाव गारि सालायग्राया उनथिं खारलांनो गोनां जादों आरो गारि सालायग्रानि रोंगौथिनि थाखाय दावबायारिफ्रा खुनुरोखोमै रैखा मोननो हादों गान्दानि गाग्लोबनायनिफ्राय मानास नेशनेल पार्कनि बाबारि रेन्जआव जानो मोनदों गान्दानि बे गाग्लोबनाय जाथाया फैगौ 18 एप्रिलाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया नमिनेशन अदेबानि बिजाथिलाइखौ गथायगोन गासै 60निफ्राय 70 रोजा सुबुंफोरखौ लोगोआव लाफानानै बिजाथिलाइखौ गथायगोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा मिरु बिजेपिनि आफादगिरि जेपि नड्डा बिथाङाबो 18 एप्रिलाव क'क्राझाराव नुजाथिफैगोन आरो बिथांनि नुजाथिफैनायावनो जयन्त बसुमतारिया बिजाथिलाइखौ गथायगोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ लोगोसे फोरमायथिबावदों दि बेनि थाखाय बिजेपि एजिपि आरो इउपिपिएल जयैनो सावरायदों आरो 60निफ्राय 70 रोजा सुबुंफोरखौ लोगोआव लाफानानै बिजाथिलाइखौ गथायगोन होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर'आ इउपिपिएल बिजेपि जथाय सोरखारा गोजोन लाबोनो हाबाय आरो रैखाथि लाबोनो हाबाय बेखौ रायजो राजाफ्रा बुजिबाय आरो बेनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम साबायखरबो बावो प्रमद बर'आ लोगोसे बुंथिबावोदि क'क्राझार लकसभा बियाबाव एनडिएनि बिजाथिजों जुजिनो हानाय रावबो गैया फोरमायथिबावनो गोनांदि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो दिनै गुवाहाटियाव फैगोन आरो गाबोन नलबारियाव बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लागोन नलबारियाव फोसावदिं मेलाव बाहागो लाखांनायनि उनाव आगरतला फारसे ओंखारलांगोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा रंजालि बैसागुनि जेरैथिंबो रंजा बाजा थागथियारि बुहुम बिखायाव थानाय गासै बर'फोरानो रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों थिग बेबायदिनो गोदान दिल्लीयावबो बर'फोरा रंजालि बैसागुखौ फालिदों बर' गौथुमनि बानजायनायाव एमपिस क्लाब साउथ एभिनिउआव रंजालि बैसागुखौ फालिदों सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिल्लीयाव थानाय बर' सुबुंफोरा रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों ओजोंहाय जोंनि आसामावबो दाब दाब जायगायाव जेरावबो जेरैथिंबो रंजालि बैसागुनि रंजा बाजा थासारि नायगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावबो रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों जेराव दोरोङारि गेलेनाय जेरै दुरुं बोनाय आरो बायदि बायदि गेलेनायखौ बिथांमोनहा खुंफुंदों बाक्सानि सुख्रुंबारियावबो रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बोरिमाखानि जावलिया देवान गेलेग्रा फोथाराव रंजालि बैसागु फोरबोखौ फालिदों बेबायदिनो आसामनि दाब दाब जायगायाव रंजानायनि मोनसे थासारि इउपिपिएल दोलोआ बर'निफ्रायबो भट मोना मुस्लिमनिफ्रायबो भट मोना आरो राजबंशी आदिबासि बेंगलिनिफ्रायबो भटखौ मोननाय नङा बे बाथ्राखौ बुंथिदों क'क्राझार लकसभा बियाबनिनो कंग्रेसनि बिजाथि गर्जन मुसाहारिया फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ लानानै खौरांगिरि मेल हांख्रायदों गर्जन मुसाहारिया आरो लकसभा बिसायख'थियाव कंग्रेस दोलोआ माबायदि देरहासारनो हागोन बेफोरनि सोमोन्दै फोरमायथिदों बिथाङा बुंथिदों दि 2014 आरो 2019 मायथाइयाव इउपिपिएल आरो बिपिएफआ एमपि बिसायख'थियाव देरहासारनो हायाखै मैसो बेरहाबायदि इउपिपिएल आरो बिपिएफआ गले गले सौलायदोंमोन इउपिपिएलनि ट्रेक्टरा साखा गबाय होननानै बिपिएफनिफ्राय बुंदोंमोन आरो नांगोला बायबाय होननानै इउपिपिएलनिफ्रायबो बुंदोंमोन नाथाय नब कुमार सरनियासो देरहालांदोंमोन 2014 आरो 2019आव देरहागोन होननानै इउपिपिएल आरो बिपिएफआ गले गले बुंदोंमोन नाथाय देरहायाखैमोन एसटि रिजार्भआवबो इउपिपिएल आरो बिपिएफआ जेननो गोनां जादोंमोन होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया लोगोसे बुंथिबावोदि बिपिएफ आरो इउपिपिएलआ क'क्राझार आरो दरं उदालगुरि लकसभा बियाबाव देरहायोब्लाबो दिल्लीयाव सोरखार दानो हाया
कंग्रेस एलायन्सआसो सोरखारखौ दानो हायो बेनिखायनो बिथांमोनहा बिटिसि बिसायख'थिखौ गोसो हो कंग्रेसआ देरहानायनि उनाव PMAY नि रां मोननायनि सायाव राव हैनांगौ जायनाखि PMAY नि न' लुनो थाखाय 1,30,000 रांल' होनाय जायो बेखौ 5 निफ्राय 7 लाख रां खालामनो नांगौ भारतनि आयेना थेर बेथेर जाबाय बेफोरनि सायाव राव हैनो नांगौ बेसेन बांनायनि सायाव आरो बेकार जेंनानि सायाव राव हैनो नांगौ होननानैबो बुंथियो गर्जन मुसाहारिया बेनि अनगायैबो बिसायख'थिनि दाजाब दानख'नि सायाव बिथाङा फोरमायथिबावदों दि क'क्राझार लकसभा बियाबाव गासै 5,08,000 बर' भटारफोर दङ बेनि मादाव कंग्रेसआ बर'फोरनिफ्राय 2 लाख भटखौ मोननो हागोन मुस्लिमनि 3 लाख भटनि मादाव 2 लाखखौ कंग्रेसआ मोनगोन आरो आदिबासिनि 1,10,000 भटारनि मादाव 50,000 भटखौ कंग्रेसआ मोनगोन गासै 4,50,000 भट मोननानै कंग्रेसआ देरहागोन होननानैबो दाबि खालामदों गर्जन मुसाहारिया आरो जुदि कंग्रेस दोला देरहासार जानो हायोब्ला BPF दोलोखौ लोगोआव लाफानानै सोरखार दागोन होननानैबो बुंथियो आरो क'क्राझार लकसभा बियाबाव दावहाया BPF जोंनो जागोन होननानैबो बुंथियो गर्जन मुसाहारिया फोरमायथिबावनो गोनांदि फैगौ 17 एप्रिलाव कंग्रेसनि बिजाथि गर्जन मुसाहारिया गावनि नमिनेसनखौ होगोन गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जानायजों सानै बर' सुबुंनि जिउ खहा बरपेटा रडनि 31 नं माहारियारि राजा लामायाव जानो मोन्दों गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जाय जाब्रबथायाव सानै बर' सुबुंनि जिउ खहा जादों मुङा फारियै टुनु नार्जारि 27 बोसोर बैसोनि आरो नेहार बसुमतारी बिथांमोनहा चिरां जिल्ला सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय गरुबासा सिमलागुरि गामिनि थागिबिमोन रिपर्टनि बायदिब्ला टुनु नार्जारि आरो नेहार बसुमतारी बिथांमोनहा रयेल एनफिल्ड मटर साइकेलजों गुवाहाटीनिफ्राय चिरां फारसे फैगासिनो दंमोन बे समावनो 31 नं माहारियारि राजा लामायाव गंसे ट्रेक्टरजों जाब्रबथाय जादों रिपर्टनि बायदिब्ला अबा उल्था फारसेनिफ्राय गोरोन्थि लामाजों खारबोदोंमोन ट्रेक्टरा अन्थाइ रोगानानै लाबोनाय ट्रेक्टरा जोबोद गोख्रैथिजों खारबोदोंमोन होननानै फोरमायथिदों बेयावनो मोननै गारिनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनायाव सानै बर' सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों ट्रेक्टरनि नाम्बारा AS28C9461 रोजा रोजा लाख सुबुंफोरा BJP सोरखारनि हेंथायै खुद्रिनानै लामायाव ओंखारबोदों BJPनि बिजाथि पुरुषोत्तम रुपालाखौ बिजाथि होनायनिफ्राय बोख्लायनांगौनि थाखाय दाबि दैखांदों गुजरातनि राजपुतफोरा राजकटनि BJPनि बिजाथि आरो मिरुनि मन्त्रि पुरुषोत्तम रुपालानि हेंथा खुद्रिदों आरो बिथांखौ बिजाथि होनायनिफ्राय बोखांनानै लाफिननांगौ होननानैबो दाबि दैखांदों राजपुतनि सिङाव थानाय गासै मोन 75 गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरा बे धर्ना होनाय हाबाफारियाव बाहागो लादों आरो गावसोरनि दाबिखौ मानियाब्ला गुजरातनि 26 लकसभा बियाबाव धर्ना होनायनि अनगायैबो गासै भारतआवनो धर्ना होनो थाखाय हुमखि होदों रिपर्टनि बायदिब्ला राजकटनि BJPनि बिजाथि पुरुषोत्तम रुपालाया राजपुतनि राजाफोर आरो आइजोफोरनि हेंथा बिबुंथि होदोंमोन बिबुंथियाव बुंदोंमोन दि राजपुतनि राजाफोरा ब्रिटिशनि आखायाव जेननो गोनां जादोंमोन आरो ब्रिटिशजों गादब जानो गोनां जादोंमोन अब्लाबो राजपुतनि राजाफोरा ब्रिटिशफोरजोंनो ज' जिरायनानै जानाय लोंनाय खालामदोंमोन आरो फिसाजोफोरखौ ब्रिटिशफोरजों हाबा होदोंमोन BJPनि बिजाथिया बेबायदि बिबुंथि लाखिनायनि उनावनो राजपुतनि सुबुंफोरा BJPनि बिजाथिनि हेंथा ओंखारबोदों गावनि बुंनायनि थाखाय BJPनि बिजाथियाबो गले गले निमाहा बिदों नाथाय निमाहा होआखै राजपुतनि रायजो राजाफ्रा आरो बिजाथिलाइनिफ्राय बोख्लायनांगौनि थाखाय गोख्रोङैसो दाबि दैखांदों बिथांमोनहा गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों नखरसेनिनो 7 सुबुंनि जिउ खहा गारिनि दरजाया लक जानायनि थाखाय आरो गारियाव रोहो रोहो अर खामनायनि थाखाय रैखा खालामनो हायाखै आरो गारि सिंनिफ्रायबो ओंखारबोनो हायाखै नायगार सुबुंफोरनि गेजेरावनो अरजों खामथारजानो गोनां जादों नखरसेनिनो 7 सुबुंफोरा बे गिथावना जाथाया राजस्थाननि सिकार जिल्लायाव जानो मोन्दों जाब्रबथायाव जिउ खोमानांनाय सुबुंफोरा UP मिरुतनि थागिबिमोन बिथांमोनहा राजस्थाननि सालासर बालाजी थानसालियाव थांनानै गावनि न' फारसे गिदिंबोफिनदोंमोन बे समावनो लामानि जाब्रबथाय जानो मोन्दों लामायाव गुबुन गंसे गारिखौ बारनो नाजानायावनो उल्था फारसेनिफ्राय गोख्रैथिजों गुबुन गारि फैनायलाय बे गारियाव सौग्रावनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय नाजानायावनो गारिखौ सामलायनो हायाखै आरो गुबुन गंसे ट्राकआव सौख्रांहैदों जायजों रोहो रोहो अर जोंब्लावदों गंनैबो गारियाव ट्राकआ कटन लाबोदोंमोन जायनि थाखाय अरा बारानिफ्राय बारा जोंब्लावदों होननानै फोरमायथिदों
आरो अरा रोहो रोहो जोंब्लावनायनि थाखायनो जाथायखौ मेगनजों नुदोंब्लाबो सुबुंफोरा रैखा खालामनो थाखाय आवगायलांनो हायाखै होननानै फोरमायथिदों। उनाव अर खोमोरग्रा बिफाननो मिथिहोहरनायाव अर खोमोरग्रा बिफान फैजासिमाव बिथांमोनहा गाज्रियैनो खामजोब्बायमोन होननानै फोरमायथिदों। बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालि फारसे लानानै थांनाय जादोंमोनब्लाबो रावखौबो रैखा खालामनो हानाय जायाखै। नखरसेनिनो गासै 7 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। जिउ खोमानांनायफोरनि मादाव नीलम गोयल 55 बोसोर बैसोनि, बिथांनि फिसाज्ला आशुतोष गोयल 35 बोसोर बैसोनि, सानै उन्दै गथ'साफोर आरो आइजोफोर गासै 7 जिउ खोमानो गोनां जादों। बोथोर बिगियाना फिन बोथोरखौ लानानै सांग्रांथि फोसावदों। आसामनि दाब दाब जायगायाव फैगौ 19 एप्रिलसिम फिन गोबां अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय, मोफ्लामनाय आरो बारहुंखा बारनाय जागोन। धुबरी, साउथ सालमारा, मानकाचार, गवालपारा, क'क्राझार, चिरां, बाक्सा, बरपेटा, बङाइगाव, नलबारि, कामरुप रुरेल, कामरुप मेट्र' 17 एप्रिल अदेबानि गाबोनसिम गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। गोबां अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय, मोफ्लामनाय आरो बारहुंखा बारगोननि इसारा होदों। माखासे जिल्लाफोराव घन्टासेआव 30 निफ्राय 40 किल'मिटार गोख्रैथिजों बारनाय बारहुंखा बारगोन होननानैबो सांग्रांथि होदों। बेफोर जिल्लाफोरनि अनगायैबो दरं जिल्लायाव 16, 17 आरो 19 एप्रिलाव गोमो गाबनि सांग्रांथि होदों। अदालगुरियावबो 16, 17 आरो 19आव गोमो गाबनि सांग्रांथि होदों। ओजोंहाय मरिगावआव 17 आरो 19आव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। बेबायदिनो माखासे जिल्लाफोरावबो गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना। बेफोर जिल्लाफोराव गोजोन रंजालि बैसागु। रंजालि बैसागुनि थाखाय गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। लोगोसेनो नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव रादाब लानानै फैदों। काजलगावनि MMH हन्डा श'रुमा रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै धामाका अफार होदों। काजलगावनि MMH हन्डा श'रुमा रंजालि बैसागुनि अफारफोरा जाहैबाय जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ बायोबा नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। लोगोसेनो बैसागुनि थाखाय जायखिजाया नोंथाङा मोनसे गिफ्ट मोनथारनो हागोन। बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रल मोननो हागोन। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै नोंथाङा बे रंजालि बैसागु फोरबोनि समाव गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ लानो हानायनिबो राहा दङ। नोंथाङा बेफोर खाबुखौ थाबैनो लानो हागोन, मानोना बे अफारा बारा गोबाव समसिम थानाय नङा। 30 एप्रिलसिमल' थागोन बे खाबुआ। मोजाङै मिथिबावनो थाखाय 9954485425 बे नाम्बाराव नोंथांमोनहा खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।